खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जाबाय। मैयानो बानायदोंमोन आं भिडिअखौ, ओमफ्राय आं दिनैसो फार्स्टनि इन्ट्र'खौ होबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे। नै हाग्रा खोन्दोना अमा खाय हाग्रा ना मा होनो, ओरैबायदि बारायो माने जावफुवाबाथाय। आं खामानि मावगासिनो दा। बेरायावबो कालार होनांगौमोन, मैथा। टाबाव दै बारा जानानै माने गबनोसो दैयाबो खालामनो हायाखै, ओमफ्राय अखायाव दोनफ्लांखांनानै जानाय आरो एसे, ओंखायनो हायाव गायना होबाय आं। बिबार बारहांबाय, ओमफ्राय बेनि थानायखौ गायना होदोंमोन, नै थांगोन बायदि मोनदों, दाखालिनो गायदोंमोन। बेखौ दा बेयाव दोननोसै आं। ओरैनो फांसे नै बेखौ बिदि बोखाना होनांगौ। बिलाइ बारायबायना ओंखायनो बिथिं बोखाना होनोसै। जेसेनो बिलाइखौ बोखाना होगोन नै बेयो थानाया गोदोर जाबोगोन आरो। गोबां दैजों थुप्लिखाय होनानै सोमना दोननाय जाबाय। नों मा खालामदों खोन्थानाय? मा खालामनो? आंगि मा खालामदों खोन्था? मा फिथा? मा गोनो आगारालाय? औ लिरनाय दं। Suruh. Sebelum जावफुबाय, मैथा थानायनि थाखाय जावफुनायासै, एसेखौ जावफुबाय। नै ओरैबायदि बारायखायो नङाबा। Hop, kamu bilang Nolot lagi dia punya ini. Allah, apa sih dirgun? Likistan kan? Maba.
बबेखै बेखौनो नायदो ओमफ्राय फिथा जानो लुगैनानै नै जोंहा फिथा सावनो नागिरलायबाय ओमफ्राय माइरंखौ देनो थाखाय रेडि जागासिनो आइजों आंजो सासेखौ लाखुमादोंमोन नै सा फुंनिखौ ओमफ्राय नुना होदो ओमफ्राय आइया फुङावनो फिथाखौ सावबाय आरोना ओमफ्राय आं दा नै साजों आरामसे जागासिनो फिथाखौ जाथाराबा गोथाव मोनोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच लोंबाय थानोसै